एबसुनि आखायाव मोननै राजखान्थि दोलो आनसलिक राजखान्थि दोलो UPPL आरो BPF खौ खौसे खालामनायनि दिननि तारिखाव जेबो बेबायदि एजेन्डा आरो जेबो गोदान डिसिसन गैया। बे निउसआ गोजाम आरो बे निउसआ थांनाय बोसोरनि जे मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि आनसलिक राजखान्थि दोलो UPPL आरो BPF खौ बुजाबुजिनि आधाराव खौसेयै लामा हान्थिलांनो हायो नामा बा बुजाबुजिनि आधाराव हाबा मावलांनो हायो नामा बर' हारिनि स्वार्थ आरो बिटिआरआव रायजो जानाय गुबुन गुबुन हारिसाफोरनो मोनसे कन्फिडेन्स होनानै बर' हारिनि स्वार्थनि थाखाय हाबा मावलांनो हायो नामा बे मोनसे जोंनि आपिलमोन 2024 नि आरो बे गोजाम निउसखौ DYT 65 बेखौ दामफिननानै होदों। दा नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनियाव UPPL आरो BPF खौ खौसे खालामनायनि जेबो एजेन्डा गैथ'वा बा जेबो थांखि गैथ'वा बेबायदि इनिशिएटिभबो गैया। किन्तु जोङो कमन मोनसे डिउटि आरो रेसपन्सिबिलिटिखौ नोजोर होनानै जोङो आपिल खालामबाय थादों जे बोरैबा मोननै हान्जाजों खौसेयै लामा हान्थिनो हायो नामा। दा बेयो बेसेबां बास्तब बेयो बेसेबां प्रेक्टिकेल जाहैगोन ना जाहैया बे मोननै दोलोनि बिबानगिरि दैदेनगिरि नेतृत्वआसो बिनि जि जाफुंसारनाय बा बेनि लामाखौ बिथांमोनासो थिक खालामगोन। दा बेखायनो बे रिसेन्टलि जि निउस मोनसे ओंखारदों बेयो गोजाम निउस आरो एबसुनि आखायाव मोननै राजखान्थि दोलो आनसलिक राजखान्थि दोलो UPPL आरो BPF खौ खौसे खालामनायनि दिननि तारिखाव जेबो बेबायदि एजेन्डा आरो जेबो गोदान डिसिसन गैया। बे बाथ्राखौ आं फोरमायबाय आरो बे मोनसे गोजाम निउसमोन। नाथाय जोङो लुबैयो जे बर' हारिया जों जेब्लायबो खौसे लामा हान्थिनांगौ खौसे हाबा मावलांनांगौ आरो हारिनि स्वार्थखौ नायनानै बड'फानि स्वार्थखौ नायनानै हारि दानायनि थाखाय जोंनि राजखान्थिया जाति दानायनि थाखाय जाहाथे पलिटिक्सआ जायो बेखौ नोजोर होनांगौ। गोजोन्थों। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय। फरायसाफोरनो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ होनायनि मोजां खाबु लानानै फैदों रुनिकाटानि UN एकाडेमिया। रुनिकाटानि UN एकाडेमियाव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। चिरां जिल्लानि रुनिकाटायाव थानाय UN एकाडेमिया देग्लायनिफ्राय HS फार्स्ट इयारनि सोलोंथाइ होनायखौ जागायबाय। बे एकाडेमियाव आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखो एबा HS फार्स्ट इयारनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिनि फोरोंथाइ होनाय आरो सोलोंथाइनि गासै गोनां खाबुफोर थानाय बे एकाडेमियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय आलादा आलादायै साखोन सिखोनै हस्टेलनि खाबु दं। गोसो गोनां फरायसाफोरा रुनिकाटानि UN एकाडेमियाव 11 थाखोनि थाखाय मुं थिसनोब्ला दानिफ्रायनो मुं थिसनलाइ बिलाइखौ लानानै मुं थिसननो हासिगोन आरो बे एकाडेमियाव मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला 9706177397 नङाब्ला 9101444619 मबाइल नम्बराव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।